Hello logofer, nayang dinay Rangagora, Udalgurini, Rangagora, Basiram Zihilaw Pilaw, Khela naयनो ba reporting खालामनो थांनो नागिरदों। बेयाव दिनै भुटान आरो इन्डियानि बा बिसाया खुंजानाय मोनसे फ्रेन्डलि मेट्च खुंगोन आरो दिनै जागोन खेलाया बेयाव थांनो नागिरदों। नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थानो हागोन आरो आङो बेयाव फैनाय बिसानि बा बर' आर्टिस्ट एक्ट्रेसफोरखौ नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन। जों थांगासिनो दङ राङागरा बासिराम जोहोलाव फिल्डआव। गारि ब्लग करिना ब्लगखौ आंनि साबस्क्राइबारफोरा भिडिअआव नायदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होदो, ओमफ्राय जेसेबां हायो एसेबांनो शेयारबो खालामनानै हो। ओमफ्राय साबस्क्राइबारा बेसेबांथाय दासो गोदाना 300 जाबाय। 300 मा होनो निउस चेनेलबो दङ बिथाङा। निउस चेनेलनि नामा मोनो डिजिटेल निउस। बेखौबो साबस्क्राइब खालामबानो जाबाय। बेखौबो साबस्क्राइब खालामना हो, मोननैखौबो साबस्क्राइब खालामना हो आरोना। थेंक इउ। गय जानानैबो जोलुर गेलेगिरि बिथांमोनजों लोगोसे गेलेगोन उदालगुरि डिस्ट्रिक्टनि बर' सिने आर्टिस्टफोरनि गेजेराव। आरो दिनैनि गेलेनाया गमामायैनो रंजाथाव नायथाव बाथाव, मानो होनबा बियो मोनसे इन्टारनेशनेल। First of all, I would like to introduce Apasi T. Darge, BIFA Program Secretary. Aronai kan hogan, ar bhai ba akhir korna hogan. Welcome to India. Next we have MB Gurung, BIFA member. So welcome you. Thirdly, we have Namge Dorzi. And also Yadav Tiwari. And also we have the girls from Bhutan, Karna Karka. Simmi, BIFA member. Chiki Wongmo, BIFA member. Boy ba akhir korna hogan. आरो बेजोंनो लोगोसे दङ मेकआप आर्टिस्ट कबिता दैमारि, बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय आङो खावलायनाय थाबाय। आरो जोंहा गोबां आलासिफोर दंबावो। समनि आंखालाव जोङो सेकेन्ड हाफ जेब्ला फार्स्ट हाफा जोबो अब्ला जों लानाय जागोन। दा जोङो बेसे भूटान, ये देख ये कुछ भी हो सकता है, पर ये मौका है और इसे गोल करने में कामयाब।
खेल में जीत लिया है कॉम्प्लेट आपने निकाल लिया है बे बिनानावखौहाय लोगो मोनदों जोंनि जिहेतु भुटान आरो भारत हादरनि उदालगुरिनि जा बिसा बिथांमोना बे दिनैनि फुटबल टुर्नामेन्टखौहाय बानायदों आरो लोगोसे जिहेतु भुटान हादरजों लोगोसे जोंनि भारत हादरा अलरेडि जोंहा फ्रेन्डशिपआव दंखायो नालाय स' बे फ्रेन्डशिपखौ गोख्रोङै लाखिनो थाखाय दिनैनि बे फुटबलखौ खुंदों बेवहायनो बिनानावखौ लोगो मोनदों स' नोंथांमोना गासैबो साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे मोजां मोजां भिडिअ फैसा माबोरै मोनखो मोजां मोजां बिराद मोजां आरो लोगोसे जोंहा बिराद मानसिफोर जादों दिनैनि फुटबल टुर्नामेन्टखौहाय बिराद मेहेर गोनां खालामदों स' बेखायनो गासैबो महनपुर बे राङागुरा खाथिनि राङागुरा ना राङागुरानि रायजो राजा आरो लोगोसे दाब दाब गामिनिफ्राय बेयावहाय जाय बिथांमोना जोंखौ मेहेर गोनां खालामफैदों नुजाथिफैनानै बिथांमोनखौ साबायखर बावहरो आरो थेंक इउ आब' गेमस्रिजों फट' लानाय मानसिफोरा जि जमा जाखाबाय जोंनि अननाय मोजां मोननाय आरो खुंनायखौ बावहरबाय जायनि थाखाय जों दिनै बे खेलाखौ होदोंमोन बेनो जाहैबाय